जोंनि बे जेंनाया थाबैनो जोबगोन होनना फोथायनाय दङ। रायजोफोर दिनै हले एमपि रोनगोरा नार्जारी सारा बेरफुग्लुं होदों बर' रावजों पार्लियामेन्टखौनो। थारैनो माखासे माने बेसेन गोसा बिबुंथिजों जोंनि माखासे नेसेसारि जायफोर गोनांथि जानाय गोनां जानाय बैफोरखौहाय खेवफ्रुदों खेंफोरदों बोफोरनानै होदों स्पिकारनि सिगाङाव। दा सैथो बाथ्राया मा आरो मा बुंलांदों सारा थारैनो भिडिअखौ कनक्लुड बा जोबजासिम नायोब्लासो बुजिगोन। और यहाँ पे भी बहुत सारे बैठे। नेक्स्ट स्पीकर इज रवंगरा नर्जरी। सर ऑर्गेनाइजर सर आरएसएस का जो प्रमुख है बोडो। इसके बाद आपकी। धन्यवाद सर। मैं बोडो में बोलना चाहूँगा। मैं गौरव महसूस कर रहा हूँ। पहले बार मेरा मातृभाषा बोडो में मैं बोलने जा रहा हूँ। तो मानगोनां मासिगिरि मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै भारतनि संबिधाननि 75 बोसोर जे दावबायनाय थासारि बेखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दङ। बेवहाय बाहागो लानो आंखौ खाबु होनायनि थाखाय आं मानगोनां नोंथांनिसिम साबायखर बावो। मानगोनां चेयारमेन नोंथां, जे जाय सुबुंफ्रा भारत संबिधानखौ दानो थाखाय खामानि मावदोंमोन, बेनि गेजेरावहाय मानगोनां जोंनि भारतनि संबिधानखौ दागिरि डक्टर बि.आर. आम्बेडकारजों लोगोसे गासैबो कन्स्टिट्युएन्ट एसेम्ब्लिनि मानगोनां बिथांमोनखौ आङो साबायखर बावो। बिथांमोननो आङो आंनि बावनायखौ आङो फोरमायहरो। दिनै बे हाउसआव आङो फोरमायनो लुबैदों, जोंनि आसामनिफ्राय क'क्राझार लक सभानिफ्राय सासे सुबुं, जाय सुबुङा धरनीधर बसुमतारी, बिथाङा कन्स्टिट्युएन्ट एसेम्ब्लिनि सासे सोद्रोमामोन। बिथांखौ कन्स्टिटिउसन दाफुंनायनि थाखाय खामानि मावनो जोंनो खाबु होनाय जादोंमोन आरो बिनि थाखाय आं खोब गोग्गानाय मोनदों। मानगोनां हाउस, जे 75 बोसोर बैसोआवहाय दिनै जायफोर सरकार सालायदों बेवहाय मोननै मेजर राजनिति हान्जाया खामानि मावदों। मोनसेया जाबाय कंग्रेस पार्टी आरो मोनसेया जाबाय बिजेपि पार्टी। कंग्रेस पार्टीया 55 बोसोर खामानि मावनो खाबु मोनदों आरो बै समनिफ्राय आं बड'लेण्डनि सासे ट्राइबेल हिसाबै नैबेवहाय प्रतिनिधि हिसाबै फैनो हादों। जोङो बर' माहारिया 50 बोसोरसो जोंनि संबिजितनि मोन्थायखौ लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बै समावहाय भारतनि दैदेनगिरिफोरनो, कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनो मानगोनां सोरगोयारि मुस्लिमा इन्दिरा गान्धीनिफ्राय लानानै डक्टर मनमोहन सिंहनि बे समसिमाव जोङो गोबां मेम'रेन्डाम होदोंमोन, नाथाय कंग्रेसनि समाव जों समाधान मोनाखै। नाथाय आं साबायखर बावगोन जोंनि भारतनि आगुनि गाहाय मन्त्रि मानगोनां रुंसारि अटल बिहारी वाजपेयी, आगुनि डिपुटि प्राइम मिनिस्टार एल.के. आडवाणी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि रावा 8 सिडिउलाव हाबनो थाखाय जों खाबु मोनदों आरो बिथांमोननि दिननिफ्रायनो जोंनि बर'फोरनि जे जेंना बे सुस्रांनायनि खामानिया जागायजेनदों। 2003 मायथाइयाव एल.के. आडवाणी बिथांनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय 6 सिडिउलनि सिङावहाय जोंनि बर'फोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय बेवहाय एकर्ड खालामनाय जादों। बिनि अनगायैबो आरोबाव फैयै 2020 मायथाइयाव आरोबाव जोंनि दिनैनि आथिखालनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथांनि दैदेननाय आरो अमित शाह बिथांनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरोबाव खनसे 2020 मायथाइयाव मोनसे बड' एकर्ड जादों। बे बड' एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायावहाय। दा बे थासारिनि थाखाय गासैबो जोंनि बर' माहारिया दिनै मानगोनां नरेन्द्र मदिनि फारसे जोंहा अननाय दं, सिबिनाय दं आरो मोनसे फोथायनाय दङ जे बिजेपिनि दैदेननायाव दिनैहाय भारत सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बुंनो थाङोब्ला बड' एकर्डआ नर्थ इस्टल' नङा गासै हादोरावनो बे सुक्तिया जोंनि सोमावसारारि हान्जाफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि दिनै लाबोदों। जे सुक्तिखौ फल' खालामनानै दिनै गोबां जोंनि माखासे आन्दलनकारिफ्रा दिनैहाय मेइन स्ट्रिमजों जगाजग जादों, सुक्ति जादों आरो गोजोन थासारिया जोंनि गेजेराव फैदों। दिनैहाय बे बड'लेण्डनि सुक्तिनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय। ओंखायनो दिनै आथिखालाव जोंनि बर' माहारिया बड'लेण्ड ओनसोलनि आइएफआ रायजो राजाफ्रा दिनै जों गोजोनखौ मोनबाय आरो बियो जानो हादों नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव, मानगोनां अमित शाह बिथांनि दैदेननायाव। आरो बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावो। मानगोनां हाउस, बे बाथ्राखौ आं फोरमायनो लुबैदों
जे जोङो गोबां सम आन्दलनजों जोङो फैनाय मोनसे हारि जोंनि राजखान्थि मोन्थाय जोंनि सोलोंथाइ मोन्थाय जोंनि राजखान्थिनि मोन्थायखौ लानानै जों आन्दलन खालामबोदोंमोन नाथाय बे आन्दलनखौ जोंनि थांनाय समनि कंग्रेस सरकारा खुनु दिन गोसो होआखैमोन सुस्रांनायनि खामानि मावाखैमोन नाथाय दिनै भारतनि दैदेनगिरि सासे गोग्गो दैदेनगिरि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि जेंनाया दिनैहाय फारफा दिनै जोबनायनि लामायाव आरो जों बेखौ गोजोननाय जों फोरमायदों दा बेनिखायनो बे बुब्लियावहाय आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो लुबैदों जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समावहाय थांनाय 2020 मायथाइयाव जि एकर्ड जानाय बेवहाय जोंनो 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो जोंनि हाउसआव लाबोनानै बिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ आरो मोनसे जोंना बे एकर्डनि गेजेरजों जोंनो खोथा होनाय दङमोन जे कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि हेल्थ मोनसे स्टेटास होनायनि बाथ्रा बेखौबो पार्लियामेन्टआव थाबैनो एमेन्डमेन्ट लाबोनानै बे जेंनाखौ फोजोबगोन होननानै आङो दा माने हास्थायदों दा बेनिखायनो बे गासै थासारिखौ जों गासै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे मिजिं दङ जे फैबाय थानाय समाव जोंनि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव बे जोंनि गासैबो थासारियाव जोंनि बे जेंनाया थाबैनो जोबगोन होनना फोथायनाय दङ आरो बेखिनिखौनो बाथ्राखौ बुंनानै आंनि बुंनायखौ आं बेनो फोजोबबाय गोजोन्थों Thank you. Now, Mr. Sanjay Singh.